हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। बे भिडिअखौ आङो बानायनाय जागोन दायो जोंनि बिटिआर ओनसोलाव सिखाव जाफ्लेबाय थानाय सिखावफोरनि आड्डा जानाय बैनि सायाव आङो दिनैनि भिडिअखौ लाबोनानै फैदों। थांनाय मासनि अक्ट'बर 28 थारिखआवहाय चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय पस्ट अफिस फाथाबारि हांमा बाजारावहाय मोनथाम दखाननिफ्राय सिखावफ्रा बेबायदिनो दख'ना बायदि बायदि खावनानै लांदों। आङो नोंथांमोननो स्क्रिनशट देखायगासिनो दङ। बियो थांनाय 28 थारिखआव जादों, थांनाय मासाव जादों। बे दखाननिफ्राय सिखावफ्रा दख'ना आरो लेपटप मोनथाम दखाननिफ्राय लानानै थांदों। थिंजों हासिनानै हाबदों आरो सोरनिखौबा दरजा एखावदों। नोंथांमोननोहाय आङो जायगाखौ खिन्थाखाबाय। बे जायगायावहाय जादोंमोन जाहैबाय अक्ट'बर 28 थारिख आरो बिनि उनाव फैयै फैनानै 3 थारिखआव बेंटलाव खावनायनि हमजाफैबाय बिसोरो सिखावफ्रा। जानो हागौ बेयावबो बिसोरनो खावहैदोंमोन। बेंटलाव खावफैनायाबो बिथांमोना बे दख'नाखौनो खावदों आरो होजोंबो दख'नाखौनो बांसिन लाबोदों। दा बे हांमा बाजाराव खावजानायफ्रा साथाम मालिक जर' आरो मिथिंगा आरो धीरेन। नै बिसोरनि मोनथाम दखाननिफ्राय बे सिखावफ्रा दख'ना माने लेपटप बेफोरबायदिनो लाना फैदों। दा फैनानैहाय दा बेंटलाव खावफैबावबाय। दा बेंटलावबो बिसोरो दख'नाखौनो खावदों। अब्ला जोङो साननानै लानो हायोदि जोङो ओरैनो गोरलैयै मोनदांनो हायो अब्ला बिसोरनोमोन बेयाव खावहैनायाबो। माने होजोंहाय सिगां जादोंमोन, माने अक्ट'बर मासावनो खावदोंमोन बिसोरो 8 थारिखआवहाय। ओमफ्राय दायो नभेम्बर मास हाबफैबाय बाव 3 थारिखआव बेंटलाव खावफैनाया। बेयावबो बिसोरो दख'नाखौनो खावदों। ओमफ्राय दायो सानै सिखावा हमजाबाय। गोबां जोंनि ओनसोलावहाय बेफोरबायदि जाफ्लेगासिनो दङ। जों मा बुंबावनो, मा थांखि लानानै खावो, मानि थाखाय खावो, मा गान्जा सिगारेट जौ जुवा गेलेनो थाखायनो खावो ना गावनि न'खर सलायनो थाखाय खावो, जों बेखौ हमदांनो हाला। माने जोंनि ओनसोलावहाय सिखावा बारा जालांबाय, दाखाथिया बारा जालांबाय, नैबेनो आरो। हांमा बाजारनि दखानदारफ्रा इसिबां माल खावसेयावबो इसिबां माल गोमासेयावबो दा बिसोरो कमप्लेन खालामनो रोङाखै, माने खालामाखै आरो। फैसासो थांगोन कमप्लेन खालामबाबो बिदि बुंनानै थादों। ओमफ्राय बेयाव बाजार कमिटि दंना गैया आं मिथिया दे। बाजार कमिटि थायोब्ला माने एसे बाजार कमिटिनिफ्राय रिपर्टफोर एफआइआरफोर होनानै दोननो हायो, कमप्लेन होनानै दोननो हायो। बाजार कमिटि गैया बायदि मोनदों आङो, गैथ'वा बायदि मोनदों, खालामथ'वाखै खोमा बाजार कमिटि। दा बेनो होजोंबो गैयालाबो सासे मानसिनावहाय 70,000नि माल लानानै फैदों बिसोरो। दा बिसोर सिखावफ्रा हमनो मोनाखै बिसोरखौ। दा बिसोरनो जानो हागौ जायनाखि बेंटलाव हमजादों, नै बिसोरनो जागोन बायदि मोनदों आरो बेजों लोगोसे फंनैसो बि बयस फंबायनि सायाव खोथा सावरायनि। दा बि बयस फंबायने बै बि बयस इउटुब चेनेला माने कमिउनिटि गाइडलाइन स्ट्रिक्ट नांनानै दं होनदों। दा बिथाङा 15 दिन एबा 16 दिन भिडिअ होनो हाया, बेनिखायनो दुखु मोननाय फोरमायदों। आरो बिथाङा गोदान चेनेल खुलिनानै लादों सन्जय मुंजोंहाय। दा सन्जय मुङावहाय दा 61+ साबस्क्राइबार जाबाय, कमप्लिट जाबाय। दा आरो बेजों लोगोसे मोनसे गोदान चेनेल ओंखारदों आरो बेबो सन्जय नामजोंनो एखे नामा। ओमफ्राय बैयावहाय बि बयसनि मोननै मोनथामसो भिडिअ आङो नुनो मोनदों। माने बि बयसआ गोदान चेनेल खुलिनायजों लोगोसे माने ब्लेक ओंखारदों नामा नैबेखौ सन्देह खालामदों आरो। दा बे चेनेला बि बयसनि नंगौना नङा आंबो थि बुंनो हाया, नाथाय बैयावहाय 331 ना 30 बिदिबानो साबस्क्राइबार दङ आरो। माने बि बयसखौ गोदान चेनेल बानायनाय नुनानैहाय बि बयसनि उन सोरबासो दावगाफानो नाजाखो ना माखो बेखौ रोखायै बुंनो हाला आरो। आङो नोंथांमोननो स्क्रिनशट देखायदों। नै बेबो बि बयसनि नामजोंनो, ओमफ्राय बेयाव साबस्क्राइबार गैया। ओमफ्राय नै बे जाबाय बि बयसनि गोदान चेनेल, ओमफ्राय बियो जाबाय बि बयसनि फार्स्ट चेनेल। नाखि बे 61 साबस्क्राइबार दङ, बेवहाय दायो भिडिअफोरखौ नुनो मोनबाय थागोन। नोंथांमोना सापर्ट खालामहैलानो जाबाय फंबायखौ। बिथाङा बिराद इनार्जि बाहायनानै भिडिअ लाबोयो। बिथांखौ दाबो रावबो गाथेनो हानाय इउटुबार ओंखाराखै। बिथाङा ओरैबायदि फुल इनार्जि होनानै भिडिअ बानायो, बाख्नायनांगोन, सालुट खालामनांगोन जोङो। दा बिदिनो दावगालांबाय थादों फंबाया। माने बै मोनसे चेनेलाखौसो आङो ब्लेक बायदि मोनदों आरो। दा बि बयस फंबाया बेखौहाय रोखा खालामना होयोब्ला मोजां जागौ रायजो राजानि सिगाङावहाय। दा बिदिनो गोबां मानसि थायोना, सोरबा नामजादा मुंदांखा जाब्लानो बेजों लोगोसे सेर माने ब्लेकमेल खालामफालाङो, हमो आरोखि। बेजों उन जौगाफानो हमो आरो गुबुननि नाम लानानै। ओमफ्राय उनावहाय जेब्लानाखि गिदिर जाहैबाय अब्ला चेनेलनि नामा ट्रेन्सफार सोलायहैबाय, नै बिदि जायो आरो। दा बे ससे भिडिअखौ बानायनानै नोंथांमोननो खोन्थाहरनाय जाबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नांदों, मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै जाबाय। आरो चेनेलाव दोनसे गोदानै हाबफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। 50K जाथारसिगोन थाबैनो। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौहाय फोजोबनाय जाबाय। गोजोन्थोंसै बयनिसिमबो। जै बर' हारिनि।